दा जोङो बेवहाय आनन्द बिटिनि ग्राम सभा एफआरसि हिसाबै जोंनि बेवहाय 27 भिलेज दं 27टा गामि। दा बेवहाय जोङो बे हानि माखासे लेखा बा सार्टिफिकेट बेखौ जोङो मोनफुंनो हाबाय। दा बेखौ मोनफुंनो हानायखाय जोंनि बे प्रमद बर' सारनि दैदेननायाव बे प्रमद बर' सारनि सरकाराव जोङो बेखौ मावफुंनो हानायखाय जोङो साफ्रोमबो रायजो राजा जोंनि बिथांमोना दिनैहाय मोननो हाबाय। गासै जोंनि बेवहाय 660 आरो कमिउनिटि लाफानानै जोङो 680 जायो। दा जोङो बेखौ दिनैहाय जोङो मोनफुंबाय। दा बिनि थाखाय जोङो हाजासे जोंनि बे आनन्द बिटिनि एफआरसि जानानै जों साबायखर बावो प्रमद बर' सारनिसिम। बे प्रमद बर' सार दैदेननाय सरकारा दिनैहाय गोबां खामानि मावबाय। बेनि थाखाय जों बिराद साबायखर बावदों आरो जिउआव बिराद गोजोननाय मोनदों। आरो जोंनि रायजो राजा साफ्रोमबो जिउआव गोजोननाय मोननायजों लोगोसे बिराद दिनैहाय खुसि जादों। दा बेनिखायनो हाजासे हामबाय होनाय थाबाय जोङो एफआरसिनि जानानै दिनै। दा जोङो बे जेंनाखौ जोङो सुस्रांजानायखाय जोंनि रायजो राजा बिथांमोनाबो बिराद गोजोननाय मोनदों होननानै जोंनि सिगाङाव फोरमायो। बे रनजित सार जोंनि बिथांनिसिम आङो हाजासे साबायखर बावो। बिथांनिसिम जोङो गोबां परामर्श लानानै जोङो बिथांनि हेफाजाबजों बिथांनि दैदेननायजों जोङो दिनैहाय बे हानि लेखा सार्टिफिकेटखौ जोङो मावफुंनो हादों। दा आङो सारनिसिम एफआरसि कमिटिनिफ्राय आङो हाजासे साबायखर बावदों सारनिसिम।